hajani ta khuksong जों दिनै हायनोहाय खरांनि हाफोर चेनेलाव जोंनि कक बरक ककनि सैथाय रिक्थायनो तैयै कगलामनि पान्डाव आसुगलाय फिका जोंनि लगियाव दिनै दङ कगलामो बरम गोनांजों सागरिका देबबर्मा ब खरकसा ब्लक लेभेलनि TWF नि प्रेसिडेन्ट ओमफ्राय बर्त बिलंस खायो लेफुंगा RD ब्लक नि अंडर ओमफ्राय मारे किजिं सं नरक नाय तंदी दिनै नि कगलाम पान्डानो ताई नरकनि खावो वानसुकमानि खाखामनि कग्रकनो कमेन्ट्स सैनानि ता पगदी याक्ता करदी हागे जोंते बिसि कगलक लायलियावै चिनि पान्डानि कगबथमाव थांगासिनो चिनि समाज दफानि सिजाक नुकजाक बरक रक बरक से अबनो रिकमेंड खायो हनै कक कासलाय दंलायखा ओके कक कामले उलनि कक सिकु जों जे बरकनि बागै अ भाषा जे बरकनि बागै अ भाषानि हर्फ एबा स्क्रिप्ट बरक जुदि गसिया हंखाय अ स्क्रिप्ट नो जों यासाक दामानो एबा सामुङाव फनां दामानो आबो लुकरक नरकबो नोंनि कमेन्ट सैनानि तापकदी हागे जों बायनो सोंनानै मुसुंनाय अब ताबुक जे कासालाय तंलाय मानि रोमान हर्फ एबा बांला हर्फ एबा चिनि ताबुकनि केरें केसें इंलाय तंलाय मानि देबनागरि हर्फ न तैयै बबो बिसि चिनि बागै फराबल उंनो कक बरक भाषानि बागै आबो बायनि खावले तामसं आबोनो तैयै जों सिलायनाय बाय आंखाय रोमान हरफ न साजाक मानि कालायो तांगे हिंकाय रोमान हरफ अंकाय जतनी बागै न माने सबसे इजिएस्ट हरफ अब हंके बांला बो परि फाइका जे परि नै रक्त बाक्सा मानो बाक्सा मानिया कारण जत बरक तो समानिया बेले जिने बरक बाक्सा गुदक मुई हामजागो बाक्सा चाखै मुई हामजागो इ अब हायनो ताबुक जे बर्तमान चरितंग माने वो अंकाय प्लस अ लैंग्वेज बो जे ओ स्क्रिप्ट दुइटा चरितंग माने बांला बाई अ रोमान हरफ न चलिवै दं अंकाय अबनो न जों नलेज दाइ पेखे जे ओ दुइटा न खाना हानाय नै तफना जों बेसिरबाग जों रोमान हरफ न यूज खाइजागो बांला अंका खूब कम न इंका ताबुक तसे कताल खलायने ओ जे देवनागरी अक्षर बाय जों सैना थांगांगांगाय अब खाय चिनि बरक न माने नों अब मासिमा नानाय हनी हनमा कलायो अब सम्भवया बेले कताल खलाय जों जे चिनि आनी आमा बाबू आनी नाना थागो हनी जों जे सिनि फाइमानि बनो खिबिवै नाय ताय कायसाना इ अब निनि आमा अब निनि बाबा हनी बेरायला फाइके जों अब न गसिवै दा मानबा मानिया जेटा जों जे जों ताबो नुगै फाइमानि पुइलानि सिमे बनस जों सोरङै फाइका नुगै फाइका परि फाइका गाय जों बनो न एक्सेप्ट मा खलायनाय ता जे तफना आबनि बिसिङाव आंखा रोमान न हामजागो रोमान के जतनि बागै काहाम ताय चिनि सानमानि बो पुइलानि सिमे आ रोमान न जों सानि फायो रोमान हरफ बायनो जों चिनि कक न सैनानि परिनानि मानथन हानायनि आंखा बनो न जाजागो गाय बायनो बेले बेले खना हामबाय निनि खाव वानसुकमानि कक न चिनि मेडेनि बिसिंतै शेयर खामानि बागै हागे ताव ताय केसे कक सुंमु फायो अजागाव जों आगिनि सिबिनो बांला एबा रोमान न यूज खाइ फाइ ताबुनि अजराव आबो कलाय काहिमा तंफा हागे केबो खाय सावो ओ जेरे रिकमेंड खायनायनि बिसिं रग बरंनि आर्गुमेंट के हाय जों बांला न रोमान न साजाकतै न एक समय आबो साजागि थांनाय तामनि हिमाले जों आबो न सकां नाहारनासि नांगरनाय एक्सेप्ट खाय नाहार नांगरनाय नि ओंखाय अबनो तैले ताम सानानि बाय एबनो साव बेले अब खाय न जुर खलायने नों मासि मा गसिनाय हनमा कलायो जों गसिया न तो बरबो जुर खाय रिमानिया बेले जों से चिनि से कक नि बागै से जों अब न जों खरांते सावै दं हंगाय जों जारा चिनि दफानि बरक से गसिया हंगांगाय बरक जुर खाय रंबाय तो उनिया बेले हायादा जेमन नों दाव बाजाराव थांका निनि यागोरां दङै दं अथस नों तिनि मुइ हानका हामपायना मुजुंलिया
ফালাই কেন না জোরকে গসিদা হরি মানবা হে না নং মাস মা তালাংনাই তিনি তালাংদি ও ফালাই মেয়া ফা নই টংকা আং তিনি তালাংনা মুসুইয়া আনি নগো চেষ্টা কাইসো অসুবিধা টংকা তিনি চাউই মানিয়া বো জোরকে হরি মানিয়া বলে আনো এই অব হাই ন অব কারণ নব চিনি চাহিদা ও যে তাবো চিনি ও কক বড় কক চিনি ও যে তাবো ও কক ন তুইনে কক বাঙাই দङ অব চিনি মান থাই চিনি চাহিদা অব আনি চাহিদা করিংকে আং বনো তাঙাই নানাইবা ও দেও নাগরি অক্ষর চিনি চাহিদা ও কरै চিনি जों खरां खालामनानै ও बिनि কোনো মান বনো কোনো जों मान नाबो नांगिया जों बनो नानाबो नांजागिया आंखाय गोरैनो जों ताङै एक्सेप्ट खायनाबा खालाय मानिया ता ओंखाय बायत ब्लक लेभेलनि बोरै बदल तिप्रा मथानि खरकसा लिडार ओंखाय ताबुक नरंनि पलिटिकल लेभेलो नरंनि पलिटिकल नासिक मुंगो चिनि कक बरकनि सैथाय लिरथायनि बागै स्क्रिप्ट नले नरक राजनैतिक भाबे बबनो प्रिफार खायो हनै नरक सानानि मुसुं राजनैतिक भाबे साना थांका हांकांकाय आं पुलानसिमे आबनो न साइफायो रोमाननो न आंका सानाय चिनि आबनो रोमाननो नांगौ बांला तो चिनि कयया बले बांला हरफबो चिनि कयया ओंखाय जों आरो थांलिया ओंखाय जे चिनि बागै आंनि सागानि बर' रावबो जेटानो प्रिफार खालायो आंबो बनो प्रिफार खालायनाय रोमाननो न आंका जाजाब ओंखाय आसुमसा अ जागा देबनागरिनो बर चॉइस खायनो हाखाय निनि साखानि बरक र आंनि सागानि बर' रावते आंनि जे साइमा माने आंनि जे नलेज दं माने हंकांके देवनागरी न हंकांके केबो खालाया एक्सेप्ट जतनो रोमाननो न खालायो अब निनि आंनि बुस्थाङो खानि पुइट आंनि पुइतुबो प्लास आंनि जे आंनि सागानि लेभेल जे तंनाय रावबो जतनो आबनो न माने डिमान्ड खालाय दङ ता जे रोमाननो न माननाय ओंखाय खाजानि बारे टेकिजों सं नरक नाय दङ खरांनि हापार चेनेल अ चेनेल ताबु फरा नरक कटाल के अ चेनेल न सब्सक्राइब खायनि ता पोगदि ओके सब्सक्राइब खायनि यागुलो बेल आइकन न बो क्लिक खायना हानानि ता पुरि ताबु निहमले कटाल भिडियो अपलोड तुमखांके नरक नोटिफिकेशन नि माध्यमे नरक अबनो नायमाननाय कटाल भिडियो रखनो हाके ताइके से बायनो सुंमु चिनि तुमुं न तंगुइनो तंखाना हकाय most Daud tamu खायै चिनि ओ आगिनि जे चिनि रिक थाइ स्क्रिप्ट जे तंगनो नोंवान सुबुंखाय अब सबसे बेसि निनि वान सुकमाव बाहायकि कमा खाना ओंखाय आबनो रुतुकनानि र कोनो सामुंदा नां आबनो तैबो किसा संनो लुकरकनि थानिबो कक शेयर खायनि बागै कय रुतुकनानि के माने सामुं नांगौ न ताबो आबो रुतुकना तो सामुं नांगौ नांफानो बियांगो बकमाखा बाहायकेबो कमाखा आबो बसंबो सावै मानिया जेहेतु जों जेनेरेशननि जोंनि सागानि बर' रावसे मानिया ओंखाय जों तो जोंनि लेभेलनि बर' मा चाय तो गलायनाय दा मान खाखा तो चावो आंखा चाजागो जोंनि लाइबुमा जों तामोनि सानाय दाबो आबनो माने नांगुक मानि गलायजागो आंखाय ओंखाय बाक्सा बर रखाय सावो अब अ रोमान हर्पनो चॉइस खायलायनायनि थांतानिबो अब धर्मनिबो कायसा प्रभाव दङ हनै बरखाय सानानि चेष्टा खायो ओंखाय अबनो रिगले बायताम सानाय धर्म एक्चुअली दाबो जे आंनि जे नलेज दङ हांकांकाय तामो धर्म तमा शिक्षा যত জায়গাও নব রাজনীতিनि खेला मांसोङै दंसो जों बुसा परिरना थांखाखौबो स्कुलाव राजनीति थांजागो ओंखाय धर्म खालामनो थांदि आरोबो राजनीति फायो धर्म आंनि इच्छा आं जे धर्मनो आं हामजागो आं बनो खालायनाय आरो कोनो राजनीति खालायना गरैजा दाबो साबो धर्म खालाय दंखा आबो नायदाम खालायनाबा धर्म आनो माइसारिया बोले राजनीतिबो आनो माइसारिया जेटा आं माने जाजाक माने जे आनि वान सुक माने कक्से आबो आनो राजनीतिबो माइसारिया आनो धर्मबो माइसारिया ओंखाय आं आकंनो आं साना थांया दाबो चिनि कक बरकनो तुइ कक सामा जागाव हंगाकाय कोनो राजनीतिबो आरो इनभल्व ता खालायदि कोनो धर्मनोबो इनभल्व ता खालायदि कायसा मानना बायसि कक चिनि जे तंग माने जों मानना सनांगो हंगा आरो निजेरा जुदि अब निनि धर्म से आ जागा धर्म इनभल्व खालाय ओंया बोले आबो बाहायके ओंनाय हनो
गाबो नों बाय आं बाय से जों निजे निजे से बुलाय तगलाय थैलाय नागलाय abo hamnani slai deramasi bangnani okay khajani barate kising song sini tinini sini nograi belai nangkuk mani kogrong no sakhana kahima tongo okay angle belai kheno chajakha bini koglam rokno okay norokbo norni commento sinani ta pokdi sini bai tamu bumuti kok saka obonori prewi okay tabu paithago baino obono sungmung oboni yaguno sung sini pandano kholobrainani bokhago thane tauni himale sini jorabo khosari phaikeba okay tabu sung kebo judi sakai devanagari no sannai rok roman bolia devanagari bolia bangla horno jo sung nalai sinai hini asum sanglai thanglai prukai baini reaction ta mungnai abono kia saikna Bangla bayno ongnai hingga kai angka abo sabai ke abo Bangla sini kuno जों परिमा फाइके Bangla sini ko gyable जों sini kok borok no nayo hingga Bangla o hingga Bangla horof mane no Bangla abo sini yabo abo buini abo ka ang kichaka no goshiman jagya okay oro to comment kaino mano kai roman boto chiniya chini tong khana ek somoyo ngai tabu korikha abo nijini chayani bagi phano ungmakha na keu phano sakamakha hani bo salayo kai a roman bo chiniya hani hingkai aro kai tam salai nei ba roman bo chiniya hani sawo sama to phano side angkai easiest lama thango kelai lama no thango angkai जों bolongkutu go thangi tam khaina ba kuno mana kari bole je ang pulan chime porima phaima hangkai ang बेसिरभाग आं रोमानो न परिमा फायोबा ओमफ्राय आबोनो ना आं हामजाक मा बागै आबो आं हामजाक माने बागै आं साजाक माने बागै आंखौ रोमान न प्रेफार खालायोता बांला न आं बहासो जायगा हाके सिनि तिनि पान्डा न जों अरनो मथागलायनि बखागो थांलायसिनाय तानि सिनि यागो जराबो करिखाबा ओमफ्राय नायटनाय खाजनि ताहुते बुकजों नरक अ भिडिअ न तुमुनो जाजाखांखैबा सिनि कगलाम रकनो बायनि कगलाम रंनो बाहाय इंजाखा आबुनो तै कमेन्ट बखायदि शेयर बखायदि तै तुमुं जाजाखांखै लाइक बरनानि तापौति हाके जों तिनि अरनो फुसालायसिनो जतननो खुलुमबाय